खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बड' निउज एनबिआव बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोरानो जाबाय आधार कार्डआ जेरै गोनांथार जानानै फैदों थिग बिदिनो इ-बार्थ सार्टिफिकेटआबो जायखिजाया खामानियावनो गोनां जागोन। गोजाम बार्थ सार्टिफिकेट थाबाबो गासैबो बे सार्टिफिकेटखौ एप्लाइ खालामनांगोन होन्नाबो मिथिनो मोननाय जादों। बे सार्टिफिकेटखौ सार्भिस प्लास पर्टेलनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन होन्नाबो मिथिनो मोननाय जादों। एप्लाइ खालामनाय डेटआनो जाबाय 1 अक्ट'बरनिफ्राय जागायजेनगोन होन्नाबो मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी इउनिभार्सिटिनि फरायसाफोरनि इउनियन बडी दानाय बिसायख'थियाव सासे बर' फरायसाया देरहासारनायखौ नुनानै माखासे फरायसाफोरनि रंजानाय नुथायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बिसायख'थियाव बर' फरायसा ऋषभ नार्जारी बिथाङा देरहासारनानै स्पर्टस सेक्रेटारि बिबानखौ मोननो हादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैथि खेबनि 13 बोसोर बैसोनि गथ'फोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया 2 अक्ट'बरनिफ्राय बेखेवगोन होनना खौरां मोननाय जादों। इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथांनि सोंथिनि फिननायखौ जाय होनो हागोन बिथांनिफ्राय मोननो हागोन 5,000 बान्था। बिथाङा सोङो दि रायजो राजानियाव इउपिपिएल दोलोनि मोनसे जथुमाव थांनाय 17 बोसोर बिपिएफ दोलो बिथां हाग्रामा महिलारीनि खुंथाय थानाय समाव जायखि जाया माबा मोनसे आसनि एबा स्किमनि मुं बुंनो हायोबा 5,000 रां होनाय जागोन होनना। आरो बुंबावो थांनाय 17 बोसोर बिपिएफ दोलोआ जेबो आसनि एबा स्किम होबोनो हायाखै। थांनाय 17 बोसोराव खुन्दुं साथा आरो आथुवा बिसोर मोनथामखौल' होनो हादों आरो गामि गंसेयाव गंथामल' होनो हादों होन्नाबो बुङो इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा। मैयानि आइएसएलआव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ चेन्नाइन एफसिखौ 3 गल होनानै 4 पइन्ट टेबोलनि मासिखौ मोननो हाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट खालामनो दाबाव।